खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअ'हा बरायनाय थाबाय। बे मेथाइया गोदोनिफ्रायनो खुगा खुगा सोलिबोनायलाय बे मेथाइखौ खाम सिफुं जथा सेरजा दामनानैसो आं रोजाबनो नांगौमोन, नाथाय खाम सिफुं जथा दामनो रावबो गैयैलाय बे गिटारजोंनो आं बे मेथाइखौ रोजाबनाय जाबाय। माबाफोर गोरोन्थि जायोब्ला नोंथांमोना आंखौ निमाहा होबानो जाबाय। आरो नोंथांमोना आंनि मेथाइफोरखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला लाइक आरो साबस्क्राइब खालामबानो जाबाय।